Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअफोरखौ बरायबाय आसा खालामो नोंथाङा गासिबो मोजाङै दङ and welcome back to my channel. लोगोफोर आं मैया बुंखादोंमोन नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन होननानै आदार उपेटनि स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कलेज ब्रह्मनि बागै आङो दा दंफैयो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि धामावहाय गुरुधामावहाय दा नोंथांमोनहा मिथिखायो गोबाङा मिथियो गोबांथार मानसिया मिथिगौ गुरुदेव कालीचरणनि सोमोन्दै नाथाय गोबांथारा मिथिया आरो गोबांथारा मिथियोबाबो माने मोजाङै मिथिया आरो डिटेल दा दिनै बिथांनि सोमोन्दै एसे जोङो राइट इनफरमेशनखौ मिथिनो थाखाय आदा दङ जोंहा आदाया एसे फोरमायनानै होगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय मा मावलाङामोन मा सननिफ्राय गोदो माने भारतआ इन्डिपेन्डेन्सखौनो जायाखैमोन बे ब्रिटिश रुलिं समनिफ्रायनो दा आङो आदानिफ्राय सोंनोसै गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा जोंनि बर' हारिनि समाजनि सोलायनायनि थाखाय मा सननिफ्राय स्टार्ट खालामा बे हाबा मावनायफोरखौ खुलुमबाय नोंथांनिसिम आरो जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथाङा बर' हारिनि सासे मुंदांखा इउटुबार आरो बर' हारिनि जेनोखि जौगानाय बर' हारिनि जेखि समस्या समाधानफोरखौ नोंथाङा नोंथांनि इउटुबनि गेजेरजों मोजां फोसावगासिनो आरो दिनै नोंथाङा जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम थावनि बे गुरुधामाव गोबां फैदों पर्बतजरायाव बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर फंबाय गुरुदेवाथ' गुरुदेवनि बर' जाति बे गोग्लैसोनाय बै समनि गोदोलांनाय गोग्लैसोनाय बर' जातिखौ गुरुदेवा उद्धार खालामनो थाखाय रैखा खालामनो थाखाय आसलथे गुरुदेवा माने 1905 निफ्रायनो गुरुदेवा माने आगान लादोंमोन आरो बिनिफ्राय माने नै 1906 निफ्राय गुरुदेवा माने आरम्भ खालामदों बेबायदिनो गुरुदेवनि गुबै थांखिया आसलथे धोरोम फोसावनायल' नङामोन बर' जाति गोदोसो राननाय गोमोरलांनो नागिरनाय बर' समाज आरो जातिखौ बोरै रैखा खालामनाय बेनि गुरुदेवनि गाहाय थांखिमोन नंखायनो गुरुदेवा धोरोम फोसावनायखौ दोनथ'नानैब्लाबो धोरोम फोसावदोंब्लाबो गुरुदेवा बर' जातिखौ एस्टाब्लिश खालामनो थाखाय ब्रिटिश खुंथाइजों बै समाव ब्रिटिश खुंथाइजों गोबां रेभुलेसन खालामनानै ब्रिटिश खुंथाइजों रायलायदोंमोन सावरायनानै बर' हारिनि बर'नि समाज बेबस्थाखौ मोनसेनि उनाव मोनसे गुरुदेवा गोजौ लांदोंमोन जेरै बर'फोरखौ बै समावथ' मेस होननानै बुङोमोन गोजौ थाखोनि मानसिफ्रा मेस मानेथ' एखे फिसा हारि गोग्लैसोनाय जाति बेबायदि मेस होननो मोना बर'फ्रा गाव हानो टाइटेल दंखायो बसुमतारी नार्जारी हाजोवारी बा ब्रह्म मुसाहारि बेखौनो लिरनो मोननांगौ गुरुदेवखौ ओंखायनो बर'नि दानि दैदेनगिरि गिदिर लिडारफ्रा डायनामिक लिडार होननानैबो बुङो मानोना गुरुदेवा धोरोमबो फोसावदों नाथाय बर' जातिखौ इस्टाब्लिश खालामनोब्ला ब्रिटिश खुंथाइजों सरकारजों रायलाय रिकगनाइज लानांगौ आरो बेखौ गुरुदेवा मावलांदों दा बेबायदिनो गुरुदेवा 1929 1929 मायथाइयाव गुरुदेवा ब्रिटिश खुंथाइ शिलंआव साइमन कमिसनाव मेमरेन्डाम होदोंमोन बे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि आरो बे मेमरेन्डामा एक्सेप्ट जादों आरो ना मेमरेन्डामा एक्सेप्ट जादों बे मेमरेन्डामा एक्सेप्ट जानायनिनो दिनै बर'नि जेनाखि राजनितिक अबस्था समाजनितिक अबस्था बेयो बे गुरुदेवनि मेमरेन्डाम होनायनि फिथाइयानो दं नङाबा जोंथ' माने मेसखौनो लिरनांगौमोन आरो बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नाजानायनि गेजेरजों जोङो माने बे मेसखौ लिरनो मोना होननानै मेमरेन्डाम होदों बे साइमन कमिसन ब्रिटिश खुंथायाव बेनिफ्राय एक्सेप्ट जानानै जोङो बे बर'खौनो लिरनो हादों आरो गावनि टाइटेलखौ लिरनो मोनदों आरो गुरुदेवा 1919 मायथाइयाव जेब्लानाखि महात्मा गान्धीया जोंहा रुपसियाव फैदोंमोन रुपसियाव बे रुपसियाव फैनायाव जिहेतु महात्मा गान्धीया बिदेशि बस्त्र बर्जन जोङो फरेनार्सफोरनि बिदेशिनि स्कुल गाननो मोना बर' हिनजावफ्रा अलरेडि दानानै लुनानै गानखादों बेखौ दिन्थिफुंदोंमोन महात्मा गान्धीनि माबायाव रुपसियाव महात्मा गान्धीनि मा इयारावमोन बेयो 1919 1919
1990 दा 1990 नंखायनो बेखौ जोङो बिजिरनो थाङोब्ला गुरुदेबनि थांखिया गाहाय थांखिया धोरोमाव ओमफ्राय बे ब्रह्म धोरोमखौ मा सनाव गायसनजेननाय जायामोन बिथाङा ब्रह्म धोरोमखौ 1905 बिथाङा कलिकातायाव थांनानै परमहंस सिदनारायण स्वामी होननाय सासे गुरुजिनाव बिथाङा गाव दीक्षा लादोंमोन बिथाङा परामर्श एडभाइस लाहैदोंमोन आरो बर' हारिनि गेजेराव 1906 बाहाय 1906 मायथाइनिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव फोसावदों बिराद माने गोबाव जाबाय फुराना गोबाव जाबाय स्टार्ट खालामदों बे काजिगाव गामिनिफ्राय काजिगाव गामिनिफ्राय दाब दाब आसामनि गोबां जायगायाव थांनो उनावहाय प्रसाद खालामलांबाय आरो मोजांहैदों बेजों लोगोसे जोङो माने जेनाखि जोंहा अन्धबिश्वास दंमोन माखासे खोमसि फोथायनाय जौ लोंनाय जौआव गादै लानाय जौ होबानो इसोरा गोजोनो होननानै साननाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ ओमफ्राय बे बुलि होनाय सुवा-सुथि बेफोर थानो नाङा इसोरा बिदिखौ मोजां मोना इसोरा थोनाखै सुवा-सुथि हमनो थोनाखै खोमसि फोथायनो थोनाखै आरो अमाजों गादै लानाय बेफोरखौ गुरुदेबा बर'नि समाजाव गोबां दाब दाब जायगायाव गिदिंनानै बुंदोंमोन बुजायदोंमोन खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बयबो लेखा गोरों जाथारनांगौ लेखा रोंनायानो जोंनि बयनिबो थांखि जानांगौ आरो जों मोजां आबादारि जानांगौ आरो साफ्रोमबो बर'आ मोजां फालांगियारि जानो नाजानांगौ गुरुदेबा बे बाथ्राफोरखौनो बर' समाजाव फोसावदोंमोन बे 1905 बे समावथ' जेन'बा ब्रह्म धोरोमखौ माने फोसावबाय बे समाव बे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बैसोफ्रा बेसेबांसो जागौमोन बे समाव हमनानै लादो आं सঠিक बुंनो हाया होमब्लाबो बिथाङा जिहेतु एसे बोराय बैसो जाहैबायमोन एसे गागि जाहैगोन ओमफ्राय बिथाङा मा बेबसाय मावोमोन जेब्ला मा आरो बिथाङा मा प्रफेसन मावोमोन मा खामानि मावोमोन बे समाव आसलते बेबसाय होननानै बिथाङा मावामोन नाथाय गुरुदेबनि जे न'खर बिथांनि बिफाया सासे गिदिर पर्बतजरानि सासे गिदिर माहाजोनमोन बिथाङा दंफां फालांगि खालामोमोन बै समाव आरो गुरुदेबनि न'खराव माने गोबां गराय मैदेर दंमोन होमबालाय फुरा माहाजोननि 200-300 बिघा हा दङमोन गराय दंमोन मैदेर दंमोन दंफां फालांगि दंमोन अभाब गैयामोन नाथाय गुरुदेबा बिफानि गालांनाय बेफोर एग्रे बाग्रे सय सम्पतिखौ गोसो होआलासेनो जाथिखौ बोरै बोखांनो बेनि थाखाय बे सय सम्पतिखौ बियो मा होनो नेग्लेक्ट खालामनानै जाति बोखांनायनि संग्रामावसो बे बारसोमाफै आरो हारिखौ माने सोदांनायाव माने बारसोनाय जादों आरो हारिनि फारसे माने साननाय जादों बुंनो थाङोब्लाथ' बिथाङानो फार्स्ट ससियेल रिफर्मार होनजायो बर'नि बिनि सिगांथ' रावबो गैयामोन माने जोंनि बर' हारिखौ माने मेगन नुहोनाया गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो आरो बेनि थाखायनो बयबो माने मान होयो आरो जोंनि बर' हारिनिफ्राय जोंनि बर' हारिल' नङा गुबुन गुबुन हारिफोरनि लिडारफ्राबो बे सासे माने दैदेनगिरि थारैनो माने नंगौ दैदेनगिरि होननानै सनमान होनाय जायो आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्ट दङ बे ट्रास्टआ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सानखौ थांनाय बोसोराव दिल्ली महानगराव फालिहैदों आरो बिदिनो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो थाखाय गुरुदेबनि फिलसफिखौ बे ट्रास्ट कमिटिया नाजागासिनो दङ आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्रायबो बे नाजागासिनो दङ गुरुदेबनि ब्रह्म धोरोम नङा बिथांनि जे कन्ट्रिबिउसन ससियेल रिफर्म खालामनाय गतिके बे ससियेल कन्ट्रिबिउसनखौ माने फोसावनो थाखाय नाजागासिनो दङ आरो आङो खोनानोबो मोनदों बिथाङा ट्रेनिं सेन्टारबो बायदि बायदि बानायना होदोंमोन नंगौ बिथाङा प्रथमावनो जेब्लानाखि बर'फोरनि जे पर्बतजराल' नङा दुलाराय बर' हारियानो जे गोग्लैसोनायमोन बे समाव अर्थनैतिक दहाय नोंथां रायलायनाय बायदि अर्थनैतिक भाबै गोग्लैसोनाय समाजनैतिक भाबै गोग्लैसोनाय बेनिखायनो गुरुदेबा सिगां पर्बतजरानि थिबखायाव बिथाङा उइभिं सेन्टार आरो कार्पेन्ट्रि सेन्टार स्किल ट्रेनिं सेन्टारखौ जाहाथे इन्डिपेन्डेन्ट जानो हायो आरो प्राइमारि स्कुल बिथाङा ब्रिटिश खुंथाइजों रायलायनानै बेफोरखौ बिथांनि मेन केन्द्रआ थिबखायानोमोन होमबा माने बे बर' हारिनि फार्स्ट माने मुभमेन्टआ बे थिबखाय एरियानिफ्राय स्टार्ट जाबाय पर्बतजरानि थिबखाय काजिगावआव गुरुदेबा जोनोम मोनदों आरो खोनानो हाबावदों बे काजिगाव थिबखाय पर्बतजरानिफ्राय गोबांथार बर'फोरनि मोजां मानसि दैदेनगिरि एबा मोजां साख्रि मावनाय आर्टिस्टफोर बेफोरबायदिबो जोनोम जानाय
आदाया एसे फोरमायना होगोन नामा सोरमोन? बेथ' नंगौ जे बुंनो थाङोब्ला बर' हारिनि बिथोराव जेनोखि दानि जौगानाय बिनि बिथोराव बे जौगानायनि गुदियाव पर्बतजरा होनब्लाबो गोरोन्थि बुंद्रायनाय जाया। जेरै गुरुदेब कालिचरण ब्रह्म, जेरै जोंहा गिदिर मुंदांखा आर्टिस्ट माने महरबोगिरि डक्टर शोभा ब्रह्म, बिथाङा पर्बतजरानि बुहुमखानि, बेबायदिनो मुंदांखा बर'नि जेनोखि रेडिअ आर्टिस्ट देंखोगिरि नीलेश्वर ब्रह्म, बिथाङा पर्बतजरानि, जोंहा पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म, पद्मश्री एवार्ड मोननाय बिथाङा पर्बतजरानि, बिदिनो सतीश चन्द्र ब्रह्म बर' हारिनि फार्स्ट डिसि डिपुटि कमिशनार जोंनि पर्बतजरानि, आरो बेबायदि गोबां मख'थ्र'नो हायै पर्बतजरानि हाथरखि अलंबारा दङ। बर' हारिनि फार्स्ट डिसि जानाय ना मानाय बेखौबो आदाया खिन्थादोंमोन दहाय। फार्स्ट डिसि सतीश चन्द्र ब्रह्म, सतीश चन्द्र ब्रह्म बर'फोरनि फार्स्ट डिसि जानो हानाय डिपुटि कमिशनार पर्बतजरानि गरायमारि गामिनि। आरोबाव बेबायदिनो गोबांथार मेरला दंबावो माने नामखौ लाथ'नो हाया आरो मेडिकेलावबो ना डक्टरावबो दङ। भेटेनारि ओमफ्राय बिदिनो आरो गोबां राजनितिबिद रनेन्द्र नारायण बसुमतारी मोना बे पर्बतजरानि आन्दलनगिरिफोरबो दं आरो ना। आरो बड'लेण्ड मुभमेन्ट बड'लेण्ड सोदोबानो प्रथम पर्बतजराव जानाय बासबारिनिफ्राय जानाय। दा मथ'ते जोंनि बर'नि जौगाखांनाय माबायाव पर्बतजरानि बिहोमाया बर' माहारिनि गेजेराव दङ। गुरुदेबाथ' इंराजि होनोबा बे 1860 मायथाइ इंराजिनि बिथाङा बे समाव जोनोम जादों। दा बेहाय जोनोमा 1860 बेहाय जोंहा माने 18 एप्रिल थारिखआ 18 एप्रिल, नाथाय जोंहा बे बांला होनोमोन, बे ओरैनो जोंहा लकेल जेनोखि हिसाब बेयो माने बैसागनि 5 अक्ट'मोन, बैसागनि फार्स्ट बैसाग। होमबा जोनोम जानाया जाहैबाय 18 एप्रिलाव। होमबा 1905 बाथ' अलरेडि बैसो जाहैखाबायमोन आरो एसे गागि। ओमफ्राय बेनिफ्राय बे थैनाया जाहैबाय 1938 बा बिराद गोबाव बैसो जोरदों होमबाथ'। बिराद गोबाव बैसो जोरथारदों। ओरैनो बैसागनि 25 थारिखमोन थैनाया, ओमफ्राय जोनोमा बैसागनि 5 अक्ट' 18 एप्रिल। दा बे गुरुदेब कालिचरण ब्रह्म, दा बिथांनि नामावथ' बे मोनसे स्कुल दङ बाहाय। दङ। बिनि अनगायै आरो गोदान ब्रान्स दं नामा? दङ। गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमि मुङै दिनैसिम माने 10-12थासो दङ। बे ट्रास्टि नामा बेयो ना सोरखारि? नङा, बेयो प्राइभेटानो ना कमप्लिटलि बे कमिटिनि मेनेजमेन्ट कमिटिनि माबायाव ट्रास्टि। बेबायदिनो दङ। जोंहा दुधनियाव दं, दतमायाव दं, बेयाव दङ, आरो सनितपुराव दङ, वेस्ट बेंगलाव दङ। दा आदाखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। दिनै आदानि गेजेरजोंहाय जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सोमोन्दै मिन्थिनो हाबाय। बिथाङा मा मावलांखो बर' हारिनि थाखाय नोंथांमोनहाथ' खोनाखाबाय। जों बर'फोरखौ मेससो होनोमोन जाहैदों ब्रिटिशफ्राबो, नाथाय बे मेस सोदोबखौ खोमोर होनायानो जाहैबाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म। बिथांनि नाजानायाव जों दा जेसेबांखि आसामाव थानाय एरियाफ्रा जोङो फुरा माने बर' होननानै लायो। आरो बेल' नङा, आरो खोनाबावदोंमोन बर' रेजिमेन्ट ना माबा बिबो बिबावदोंमोन होननाय ब्रिटिशफोरनिफ्राय। बेहाय ब्रिटिश गुरुदेबा जेब्लानाखि रिभलिउसन खालामबाय थादोंमोन बर' समाजखौ फोसाबनो थाखाय, अब्ला गुरुदेबा बुंदोंमोन जे दा जे गरखा रेजिमेन्ट दंमोन बै समाव, बे गरखा रेजिमेन्टआवथ' बर' सेंग्राफ्रानो बांसिन दं। बेनिखायनो बर' रेजिमेन्ट जोंनो मोनसे माबा खालामनांगौ, क्रिएट खालामनांगौ। अब्ला ब्रिटिश खुंथाया गुरुदेबखौ बुंदोंमोन जाहैबाय जे जागोन, नोंथाङा 200 जन बर' सेंग्राफोरल' लाबोदो। 200 जन बर' सेंग्रा लाबोयोब्लानो माने बर' रेजिमेन्टखौ दानानै होनोसै। नाथाय बै समनि जोंनि बर' बिमा बिफाफ्रा पुलिस मिलिटारि होनब्ला गियोमोन, आरो 200 जन बर' सेंग्राखौ मिलिटारियाव हरनो थाखाय बिमा बिफाफ्रा राजि जायाखैमोन। बेवहाय बाङाय जानानै सेंग्राफोरखौ जथायनो हायैयाव बर' रेजिमेन्टआ जाफुङाखै, नङाब्ला बै समावनो गुरुदेबा जाखाबायमोन। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, बर' हारिनि जेनोखि अगेन, बर' हारिनि जेनोखि समाज बेबस्थाया गाज्रिमोन, बेखौ लाजिनानै गोबां बर'आ गुबुन जाथियाव बारस्लायलांजोब्बायमोन। माने टाइटेल सोलायलांबायमोन, हारिखौनो सोलायनानै लाबायमोन। गुरुदेबा बेखौ
होबथादों औ गुरुदेबा बेखौ होबथानानै औ रैखा खालामनानै औ बर'आ बर'यैनो थानांगौ होननानै गुरुदेबा बे बेब'स्थाखौ खालामदों आरो दा बिसोरथ' कास्टमारि ल'खौबो बानायदों औ आरो बर'आ बर'नि समाज बेब'स्थाखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे कास्टमारि ल'खौ गुरुदेबा बै समावनो औ बिथाङा दानानै गालांदों औ औ जे बर' खुनु धोरोम नङा औ बर' समाज हिसाबै औ औ दा समाज हिसाबै समाज औ बेब'स्था बोरै जानांगौ औ समाजनि अपराध मावोब्ला औ दाय मावब्ला मा दाय मा जायो औ बेखौ बर' जाथि हिसाबै धोरोम हिसाबै नङा बे कास्टमारि ल'खौ गुरुदेबा बानायनानै गालांदों बर' समाज दा बेथ' थाबाय खारन गुरुदेबा धोरोम सन्मिलन खालामाखै औ औ ब्रह्म सन्मिलन खालामाखै बाथौ सन्मिलन खालामाखै गुरुदेबनि थांखियानो बर' हारि दानायसो हारिनि नालाय दानाय ओंखायनो हारिखौ बर' जौगाहोनाय हारिखौ जौगाहोनाय बेनिखायनो गुरुदेबा बर' महासन्मिलन खेबबा फाथिलांदोंमोन महासन्मिलन महासन्मिलन। ब्रह्म सम्मिलन नङा बाथौ नुवाखै? सम्मिलन नङा। होनबा नायदो बिनि आइडियलजि बिनि साननाया ओरैबायदि गुवार गोथौ माने फिसा नङामोन आरो हारिखौ खौसेथि लाबोनायनि थाखायसो नालाय नङाबा बेथ' धोरोम गुरु जानानै ब्रह्म सम्मिलन खालामगौमोन। बेबायदि खालामनो हागौमोन नंगौ, नाथाय बे ब्रह्म सम्मिलनखौ खालामालासिनो बर' सम्मिलनसो खालामलांदों नंगौ, पासबार खालामलांदों ना खेबबा खालामलांदों नोंथांमोनहा गोबांथार खोथा खोनानो हाबाय दिनै मिन्थिनो हाबाय आदानिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सोमोन्दै नङाबा जों गोबाङानो मिन्थियामोन आरो मिन्थिबाबो माने एसे एनै मिन्थिगौ रं इनफरमेसन दा दिनै जोङो आदानि गेजेरजों राइट इनफरमेसनखौ मिन्थिनो हाबाय आरो फंबाय मोनसे खोथा औ। होननो गोसो जाबावदों औ, औ। दानि जोंनि गोदान मुगायाव जेनाखि संग्राम खालामदों औ, औ। दल संगठना बे नंगौ संग्राम नाथाय बे संग्रामफ्राव औ। गोबां ब्लाडसेड जादों औ, औ। गावजों गाव थैलायनाय जादों औ, नाथाय औ। गुरुदेबनि संग्रामाव औ। खुनु बेक्तिया ब्लाडसेड Bloodshed जायाखै, सासे औ। मानसि थैयालासे औ, औ। सासे मानसिनि थै फोथासे गवालासेनो औ। गुरुदेबा जातिखौ बेबायदि औ। रेकगनाइसन होलांनो हादोंमोन आरो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ सोंनो हाबावदों जोंना बे जोंना गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा ब्रिटिशफोरजों मारैहाय माने सिनायलायनाय जादोंमोन बिथाङा बाध्य जादोंमोन सिनायलायनो थाखाय बिथाङा माने जेनोखि बिथांनि सानस्रि बिथांनि सान्थौ बर' जाथि दाफामनायनि बेवहाय जाथि समाजनि गेजेराव जाबायदि जातिखौ बुजायदोंमोन सांग्रां बे समाव गुरुदेबा जिहेतु बै समाव जोंहा आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टमोन गवालपारा जिल्लामोन आरो बेहाय धुबुरीयानो हेडक्वार्टारमोन आरो धुबुरीयाव ब्रिटिश खुंथायनि डिसि दंमोन लैनि साहाब गुरुदेबा लकेल हिसाबै गुरुदेबा लकेल बर्ड दादोंमोन आरो बे डिसिनि जरियते धुबुरी डिसि लैनि साहाबनि दारैनो गुरुदेबा जिहेतु ब्रिटिश खुंथायनिनो बिथाङा सासे बिबानगिरि बिथांजोंनो रायलाय गोबां खामानिखौ बिथाङा मावदों आरो सिनायथियाबो बेयावनो जालांदों आरो बे कारपेन्ट्रि उइभिं सेन्टार प्राइमारि स्कुल फाथिनायाबो बे धुबुरीनि डिसि डक्टर लैनि साहाब बिथांजों रायलायनानै बिथाङा मोनफा मोनफा खालामलांदों आरो अब्ला नोंथांमोनहा गोबांथार मिन्थिनो हाबाय आदाखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय जोंनो एसे बिजिरना होनायनि थाखाय भिडिअआ बिराद गोलाव जागोन भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै अननानै लाइक खालामना हो शेयारबो खालामना हो जायफ्रा मिन्थिया गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सोमोन्दै जाहाथे बिसोरबो मिन्थिनाय बायदि शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांनिसिम खुलुमनाय थाबाय दे खुलुमबाय दे आदामोनखौ खुलुमबाय दे